Anibas Narzari, Kusugau, Unit FC. Bilema Boro, Kusugau. Deimalo Usumotari, Sarbari, Primary Mitinga Narzari, Jordanpur Anchalik Education Secretary. David Rakesh Musakari, Rampur Anchalik Port Secretary. Idon Narzari New Voters. Nirsen Kusumotari, Executive Member. Ranjit Gorgayari, Benar nama gue yang Sukya, benar nama gue yang Hasaria. Ini sini perutnya aku bisa kan? Jadi cara berat gue yang Hasar pibai. Natai tangai bawa usi sumber. Besok kita jangan lagi masa dan cara berat gue yang Hasar jadi ngai. Jadi hadan au. Sehingga orang bima pun di mati bisbang. Oh itu. Belum ada jenaba hadan sepeda itu, jenaba jenis boru itu, tapi bukia jenis boru haria, kita mana hadan sepeda jalan kenang dulu, jalan, ada spike karena hadan itu bisa jadi belum inan mah mungkin, kiri jalan di kita mondir di kita, kita boleh sambil. Benar nama gue yang Sukya, benar nama gue yang Hasaria, ini jenis boru itu aku bisa kan? Jadi cara berat gue yang Hasar pibai. Natai tangai bawa usi sumber. Besok kita jangan lagi masa dan cara berat gue yang Hasar jadi ngai. Jadi hadan au. Sehingga orang bima pun di mati bisbang. Oh itu. Jadi belum ada jenaba hadan sepeda itu, jenaba jenis boru itu, tapi bukia jenis boru haria. Kita mana hadan sepeda jalan kenang dulu, jalan. Ada spike karena hadan itu bisa jadi belum inan mah mungkin, kiri jalan di kita mondir di kita, kita boleh sambil. Benar nama gue yang Sukya, benar nama gue yang Hasaria. Ini jenis perutnya aku bisa kan? Sini perutnya apa aku bisa kan? Kesana. Sebenarnya bisa na ada bisa malah apa kita mau nak bisnis asik aku menaik nenglah. Ada kita mau hazar pun di bang place saya kau kena lah. Ada sebenarnya bisnis aku menaik. चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा बियाबनिफ्राय BPFआव लाइमोनफोरा लोब लोब जगदान जायो। रोजा रोजा लाइमोनफोरा सोलिफु सरकार UPPL सरकारा जोङो जेबो होगोन बाथ्राल' बुंदों नाथाय जों जेबो जायाखै आरो नङा इयो टटेलि नङा मानोना जोङो दिनैसिम गोजोननाय गैया आरो सिगांनि सरकार बायदि UPPL सरकारा बिदि नङा। गावनि आसा आरो हास्थायनायखौ सुफुंजायाबा जिबादि जायो बेबादिनो रोजा रोजा लाइमोनफोरनि गोसोआ खुद्रिनानै दं सोलिफु UPPL सरकारनि सायाव। जेबो मोनाखै बेनिखायनो दासिमबो परियस जाबाय दिनै गेम सालायनाया बेखौ दासिमबो जेबो मोननो थाङाखै आरो ओमफ्राय ओरै जोंनि एरियायावबो जेबो जायाखै होनो बाद होनायानो जाया बिदिनो बुङो फरायनो लोङो
hari besar बारलांखाबाय हाग्रामा महिलारिनि BPF दोलोखौ खुंथायाव फैफिननायखौ लुबैनानै रोजा रोजा लाइमोनफोरा सांग्रां जादों आरो सानफ्रोमबो लोब लोब फैनानै BPF दोलोखौ हेफाजाब होनो गसंफैदों। बयनिबो मोखाङाव गोदान आसा आरो जौगानायनि मिजिंआ बेरखांदों। जाय मिजिंआ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ सरकाराव फैब्ला सुफुंजागोन बेनि फोथायनाय लादों रोजा रोजा लाइमोनफोरा। आंनि मुङा सोगोम बसुमतारी, आङो चिरां जिल्लानि सिमानिफ्राय फैदों। दिनैसिम UPPL सरकारा जोङो जेबो होनो हायाखै, होगोन बाथ्राल' बुंदों, नाथाय जोंनिथिं जेबो जायाखै आरो दिनैसिम जोङो मोनसेबो होआखै, नाथाय होगोन बुङो, जोंनिसिम गैया आरो बेयो नङा, इयो टटेलि नङा, मानोना जोङो दिनैसिम गोजोननाय गैखाया आरो सिगांनि सरकार बायदि UPPL सरकारा बिदि नङा। जोंनि लाइमोनफोरा फैबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरा जोंनो नांगौ गोजोनथाय, जोंनो नांगौ खौसेथि, फैबाय थानाय सेंग्राफोरखौबो जोङो खावलायो जाहाथे जोङो मेलायनानै ज' खामानि मावलांनो आरो बे सार जेबो मोनाखै केरिंआ दासिम 4 years जाबाय बिदिनो EM सालायनाया जोंथ' दासिमबो जेबो मोननो थाङाखै आरो ओमफ्राय ओरै जोंनि एरियायावबो जेबो जायाखै होनो बाट होनायानो जाया बिदिनो बुङो थगायनानै दोनो सारि बोसोर बारलांखाबाय दा नै खेला बयबो लोगोफोर जइन जानानै मोनसे समस्थियावनो खामानि मावनो बिदि सानदों आरो गासिबो मोनसे समस्थियावनो जइन जाबानो जाबाय गैया जिर'खा गैखाया जेबो जाखायाखै जायाखै बेयो एसे माथो सुख सान्थियानो गैयाना ओरैहाय माने बिदिनो नांगौ जानाय बर'फोरनि गामिफ्रावनो मोननाय बेफोरबायदिनो गैया सोरबा मोनो सोरबा मोना सोरबा गोनांफ्रा मोनो सोरबा गैयिफ्रासो मोना बिदि जाजोब्बाय उल्थां फाल्थांनो जों कलेज मा लाइफआवहाय माने फरायसालिनि जानो होननानै सारनि ओमफ्राय सारा बुंदों मोजाङै एसे बुरजा हरदों माने जों एसे अनसुंथाइ बिहरदोंमोन आरो बेरायनाय ओमफ्राय इयावहाय हरा जेनेबा एसे मोजां बुंबोदों माने हराखै जोङो थाइसे दा सरकाराथ' मोजां ना बे मोजां मोनाखै सार बेफोर गासैखौबो मोनाखै जों माने दिनैसिमबो होगोन होनो माने बिसोरो होआखै आं आंनि लोगोफोरखौ बेखौनो खावलायोदि माने दा UPPL सरकारनिफ्राय माने सोलायनानै आरो बे BPF हान्जाया जइन जाफैब्ला मोजां आरो जों ओरैनो खौसेथियै मावलांनो हानाय मोनसे हारिखौ गेरेन्टि लाखिनो थाखाय आं खावलायो आरो आं दिनै बेखौनो बुंगोन आं थांनाय बाराव दाख्लैसो बावै आं जइन जाफैदों जबदान जादों आं बेयाव BPF हान्जायाव नाथाय दिनै साबसिनै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों आरो थांनाय समाव आं जबदान जानायाव गोजोनखादोंमोन नाथाय दिनै बांसिन आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला दिनै जोंनि BPF हान्जाखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि हाग्रामा महिला रिसार्चशिपखौ जों फसंफिननो थाखाय दिनै जोंनि रोजा रोजा लाइमोनफ्रा लैहोर जों फैगासिनो दङ आरो दिनैबो फैदों थांनाय बावैसो आंजोंनो आंनिफ्रायनो जेन'बा जोंनि लाइमोनफोरा जोंनि निस्मानिया 81 जन बायदि जइनिं जादोंमोन आरो दिनैहाय 70+ फैदों 70+आ दिनै जइनिं जादों नोंथांमोनानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनखागोन बिथांमोना मानि थाखाय जइन जाखो जे दानि सोलिफु सरकारा मा थासारियाव दं मा कन्डिशनाव दं बेखौ नायनानै बिथांमोना दिनै बिसोरनि गोसोआ सोलायनानै फैदों आरो जों बिसोरखौ जबरदस्ति माबा मोनसे बुंनानै जों गोदै राव बुंनानै बिसोरखौ लिंबोआखै बिसोर गावनि इयुन फिउचारनि इयुन जेनेरेशननि बाथ्राखौ सानै हयै बिथांमोना गोसो सोलायनानै जोंजों लोगोसे ओंखारबोदों आरो दिनै